खुलुमबाय दिनैनि निसप्तेद बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निसप्तेदानो जाहैबाय प्रमद बर'आ बुंदों कसुगाव हालामाव जानाय जाथायखौ सरकारा गोख्रों राहा लानांगौ। बिटिसिआव देग्लाय खुंजानो गोनां बिसायख'थिखौ लानानै दों दों हाव हाव बार बारगासिनो। बेरेखा राजखान्थि हान्जानि न'आव हराव फैनानै गाग्लोबनाय जाथायखौ मैया UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरि मेलाव मोगा-मोगि जानानै दुखु फोरमायनायजों लोगोसे गोख्रों राहा लानांगौ होनना सरकारनिसिम दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि 6 नं कसुगाव बियाबनि सिङाव थानाय BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा UPPL दोलोनि राफोद दैदेनगिरि बिरेन चन्द्र ब्रह्मनि न'खौ गाग्लोबो। बिथां बिरेना खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै फोरमायनाय बादिब्ला बिसोरनि न'खौ अन्थाइजों खुबैना ग्लासफोरखौ सिफायो आरो गांसे लाइजामबो लिरना गालाङो, लोगोसे बुथारनायनिबो हुमखि होजायो। 2 नम्बराव दङ आसामनि सा 180 खामानि मावग्राफोरखौ सनु सुदआ फ्लाइटजों दैथायहरदों। बलिउडनि फावखुंगुर सनु सुदआ लकडाउननि समाव मोजां खामानिनि थाखाय बयनिबो सालाय बिजुआव थायो। सनु सुदआ लकडाउननि समाव हादरनि दाब दाब जायगायाव खामानि मावहैनो थाहैनाय सुबुंफोरा न'फारसे फैफिननो हायैयाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ न'फारसे दैथायहरनाय गोबां मदद खालामदों, जायनि थाखाय बिथाङा बयजोंबो बाख्नायजादों। थांनाय सप्तायाव जालांनाय साइक्ल'न निसाग्रानि थाखाय आसामनिफ्राय मुम्बाइ फारसे खामानि मावहैनो थांनाय सुबुंफोरा न'फारसे फैफिननो हायैखौ मिबथिनानै सनु सुदआ बिसोरनो थाग्रा न' आरो जाग्रा आदार जगायना होयो आरो मंगलबार खालि एयार इन्डिया उरां जाहाजाव गासै सा 180 सुबुंफोरखौ आसाम फारसे दैथायहरो। 3 नम्बराव दङ पेट्रल डिजेलनि बेसेना बांदों। थाव कम्पानिफ्रा मंगलबाराव 1 लिटाराव पेट्रलनि बेसेनाव 54 फैसा आरो डिजेलनि बेसेनाव 58 फैसाखौ बांहोदों। सरकारि थाव कम्पानिनि बिथोनमानि बादिब्ला दिल्लीयाव 1 लिटाराव पेट्रलनि बेसेना 72.46 रांनिफ्राय बांनानै 73 रां जाबाय, जेराव डिजेलनि बेसेना 70.59 रांनिफ्राय बांनानै 71.17 रां जाबाय। थाव कम्पानिफ्रा 82 सानसिम बेसेन नायबिजिरनायखौ दोनथ'नायनि उनाव रबिबाराव बेसेननि सायाव सोलाय-सोल' खालामदों। 4 नम्बराव दङ कर'ना भाइरासखौ लानानै WHOआ सांग्रांथि होदों। WHOआ मुलुगनाङैनो हादरफोरखौ कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रांथियै थानो बोसोन होदों। WHOनि गाहाय टेड्रस घेब्रेयेससआ बुंदों, थांनाय 10 सानफोरनि गेजेराव 9 सानाव 1 लाखनिफ्राय बांसिन कर'नानि मामलाखौ मोननाय जादों। भाइरासजों दावहा नांनाय 6 दान जाबाय, नाथाय खैफोदआ दासिमबो थाबथाना थायाखै। बे समा जायखिजाया हादरफोरनि थाखाय उन जानानै थानाय सम नङा, जाय मुलुगनाङै 7 जुनाव 1,36,000 मामलाखौ मोननाय जादों। बियो सानसेयाव इनफेकसन जानायनि बयनिख्रुइबो बांसिन मामलानि गेजेराव। 75% मामलाखौ आमेरिका आरो खोला एसियानि हादरफोराव मोननाय जादों। 5 नम्बराव दङ UPPL राजखान्थि हान्जाखौ अल आसाम ग'रिय-मरिय युब छात्र परिषदआ हेफाजाब होबाय। गोबां बेरेखा हान्जानिफ्राय UPPL दोलोआव बारस्लायगासिनो थानाय समावनो अल आसाम ग'रिय-मरिय युब छात्र परिषदआबो UPPL राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होनो थांखि लायो। मैया रङियायाव खुंनाय प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों अल आसाम ग'रिय-मरिय युब छात्र परिषदआ बुङोदि बिटिआरआव गोजोन आरो जौगाथायनि थाखाय UPPLखौ गोहोआव लाबोथारनांगोन। UPPLआ गोहोआव फैयोब्ला दुलाराय बिटिआर हालामनि हारि माहारिनि गेजेराव गोजोन, खौसेथि आरो जौगाथायनि खामानि मावनो हागोन। मख'नो गोनांदि देग्लायनो खुंजानो गोनां बिसायख'थिखौ लानानै बिटिएडि ओनसोलाव दों दों हाव हाव बार बारगासिनो दङ। दिनैनि निसप्तेदा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम।